फुंबिलि बुब्लियाव जे गोथार हाबाफारि लानानै जोङो जोंनि बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि गाहाय मावखुलि सानजारि नोगोर सिमेन्सापुरियाव बेखेवनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ एसे आगोलावसो जों फोजोबबाय। थांखिया बेनो जे जोङो बिटिसिनि बायरायाव गोबां समनिफ्रायनो बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय समनिफ्राय आलादा रायजो बिदोंमोन बर'नि आलादा रायजो बिनिफ्राय जों बाहागो लाबोदोंमोन। सनकसनिफ्राय सदियासिम बर' रायजो नागिरनानै सोमावसारनाय से नं दाबि नै नं दाबि बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा सेरफाङाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा डिस्ट्रिक्टआव माने निलाचल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सोरजिनाय बे नैथि दाबिमोन। थामथि दाबिमोन जोंहा कार्बि आंलं बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोनहोनाय। बे दाबियाथ' दाबो जाफुंबावाखै। दा बे दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोङो हाबा मावबोदों। बै समजों बुंनो थाङोबा बड'फानि दैदेननायाव 1980 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय। दा बे बर' फरायसा आफाद बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनैसिम बुंनो थाङोबा मोनथाम गोरोबथा जालांबाय। सेथि गोरोबथामोन BSc। बे गोरोबथा जालांदों 1993नि 20 फेब्रुवारियावहाय। नैथि गोरोबथा जादों BLT भारत सरकार आरो आसाम सरकारजों। बेयो 2003नि 10 फेब्रुवारियाव जादोंमोन। बेहा संबिजित गनायथि दंजायोमोन। बेनि उनावहाय दाखालि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि बावहाय बर'नि थामथि पिस एकर्ड गोजोन गोरोबथा बे जादों। बेखौ बिटिआर गोरोबथा होनना मिथिनाय जादों। बे गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो दाफुंजाफैनाय जाहैबाय। दा बुंनो थाङोबा जोङो बेसेबांबा आगोलनिफ्रायनो जुजिबोदोंमोनबाबो जोंनि जुजिनायफ्रा आद्रा जानानै थाबाय थानाय। दाबो आद्राखौनो बुंबावनांगोन। आबुंथ' जों दाबो मोनफुङाखै। जोंनि गुबै थांखि थांनायाव जों दाबो सौहैजोबनो हायाखै। बुंनो थाङोबा नैबेनो बाथ्राया जे थांनाय बिटिसि गोरोबथानि उननिफ्राय जोङो साननो गोनां जादों मोनसे गोदान साननायावहाय। बेनोमोन मा बिटिसिआ मोनब्रै जिल्लाखौ लानानै दाजादोंमोन नालाय क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि। बेनि उनावहायथ' बिटिसिफोराव गोबां जायगाफ्रा थाबावबाय, जिल्लाफ्रा थाबाय, जेराव बर'फ्रा रायजो जानानै दं, जेबो मोनथाय गैया, लोरबां थोरबां बिदि जेबो रैखाथि गैयै बायदि रायजो जानानै थानांनाय। बेखौ नायनानै जोंनि गेजेराव मोनसे साननाय फैदोंमोन जे आसामाव माने जोंनिफ्राय सुबुं अनजिमायाव बाङाइसिन अनजिमानि माखासे हारिफोर दङ, ट्राइबेल हारिफोर। बिसोरनो फिसा फिसा अट'नमास काउन्सिल दाना होदोंमोनखाय जोंबो सानदोंमोन जोंथ' रायजो नागिरदोंमोन, रायजो मोनाखिसै। बेनि माबा मोनसे जोंबो माबा मोनसे खुंथाय मोनो नामा? बे मोनो नामानि फिननाय नागिरनानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोनोम होदोंमोन। 2014 मायथाइनि 18 आरो होदोंमोन। 2014 मायथाइनि 18 आरो 18 जुलाइमोन बे अक्ट'आ जोंनि सिमेन्सापुरि सानजारि नोगोराव जोनोम होनाय जायो। बेनिफ्रायनो जों खामानि मावबोदों। बे मावबोनायनि गेजेरजों दिनैनि फिथाइया बे आरोखि। बुंनो थाङोबा जोङो बर' कसारि अनसाय गावारि खुंथायखौ बयबो बिटिसिनि बायहेरायाव थानाय माहारियारि आफादफोर बा जोंनि रायजो राजाफोर बयखौबो लाफानानै जोङो दाबिबोनाय, बेखौ दाबिबोनायनि गेजेरजों जों मोनफैनो हाबाय आरोखि। दा बे समावहाय जोङो माखासे सरकारनिफ्राय रां अनसुंथाइ जोंनो होनाय जादों। इन्ट्रिम काउन्सिल दाना होखांबाय जोंनो। दा बे रां अनसुंथाइखौ लानानै जोङो माखासे जोंनि जि बिथांखिफोर बेखौ बेखेवगासिनो दङ। आरो बावहाय जि दिनैहाय जों बेखेवदों बावहाय गासै 9 बाहाय लिरनाय दंजोबो। दा बेखौ जोङो दिनै बेखेवबाय, गोजोननाय मोनदों। आरो जोंनि मावनो लानाय खामानिफ्राथ' गोबाङानो दङ, मावनांगौ गोबां दङ। दा बे मोनसे जागायजेननाय मोनसे समसो बुंनो थाङोबा मावजेननायनि। आरो रायजो राजा लुबैनाय बायदि मावफुंना होनांगौथ' गोबां सम दंबावो आरो सम लाबावगोन, मावलांनांगोन, जों जयै मावगोन। बे थांखिजों जोङो दिनैहाय बेखेवजेननाय खामानिफ्रा दाखालि गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो जाबाय। दा जोंनि जिल्लायाव बुंनो थाङोबा दिनैहाय गिबि खेब बेखौ बेखेवदों होनोबा बेयो गिबि खेब बेखेवदों होननांगोन आरोखि। बर' जे थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' रावखौ आसामनि नैथि मावख'आरि राव हिसाबै गनायथि मोननायाव दिनै आसाम पुलिस रिक्रुइटमेन्टनि AB आरो UB आनजादाव बिटिआरनि 4 जिल्लानि अनगायै थालांनाय जि बर' जायगाफोर बा बर'फोरनि थाखाय जे बर' रावजों आनजाद होनो मोनै बे फोसावथायखौ फोसावबाय। बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बेनि सायाव आङो आंनिसिमबो सरकारनि जि मोनसे नटिस बिलाइ आंनाव मोनफैबाय। आं नायबायबो। नायखांनायनि उनावनो आङो एसे बाथ्राखौ रोखा जाथारबावनो होननानै। ओरैनोथ' नंगौ, लिरनायाथ' क'क्राझार आरो चिरां, बाक्सा, उदालगुरि बे 4 जिल्ला बिटिआरआवल' लिरनो मोनगोन बे दङ आरोखि।
ओंखायनो माबोरै जानो हागौ फालाय माने बिटिआराव जेसेबां बर' दं बाहेरायावसो बांसिन दं होनबाबो बांद्राय बुंनाय जाया दा ओंखायनो आरो बर' बिजोङा जेरावहाय आरो बर' बिजोङा बुंनो थाङोब्ला भारत संबिजितजों दिनै बर' रावा गनायथि मोननाय मोनसे राव बे मोनसे 8th शेड्युलाव हाबनाय राव रिकगनाइज मोनसे भारत माने कनस्टिटिउसनजों रिकगनाइज खालामजानाय मोनसे रावखौ जों बाहायनो मोना बोरै जानांगौ आरो बर' बिजोङा जेराव दुलाराय आसामावनो दङ जों मानो बाहायनो मोना बे मोनसे सोंनायखौ लानानै गोसोखौ रोखा खालामथारनो होननानै आङो आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिस्व दैमारिखौ आं कन्टेक्ट खालामनो नाजायो कन्टेक्टआव मोनैलाय आङो आंनि बा जोंनि बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनि सोलोंथाइ बिफाननि जोंनि EM आसामनि नैथि मावख'आरि राव हिसाबै गनायथि मोननायाव दिनै आसाम पुलिस रिक्रुइटमेन्टनि AB आरो UB आनजादाव बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि अनगायै थालांनाय जि बर' जायगाफोर बा बर'फोरनि थाखाय जे बर' रावजों आनजाद होनो मोनै बे फोसावथायखौ फोसावबाय बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बेनि सायाव आङो आंनिसिमबो सरकारनि जि मोनसे नटिस बिलाइ आंनाव मोनफैबाय आं नायबायबो नायखांनायनि उनावनो आङो एसे बाथ्राखौ रोखा जाथारबावनो होननानै ओरैनोथ' नंगौ लिरनायाथ' क'क्राझार आरो चिरां बाक्सा उदालगुरि बे मोनब्रै जिल्ला बिटिआरावल' लिरनो मोनगोन बे दङ आरोखि ओंखायनो माबोरै जानो हागौ फालाय माने बिटिआराव जेसेबां बर' दं बाहेरायावसो बांसिन दं होनबाबो बांद्राय बुंनाय जाया दा ओंखायनो आरो बर' बिजोङा जेरावहाय आरो बर' बिजोङा बुंनो थाङोब्ला भारत संबिजितजों दिनै बर' रावा गनायथि मोननाय मोनसे राव बे मोनसे 8th शेड्युलाव हाबनाय राव रिकगनाइज मोनसे भारत माने कनस्टिटिउसनजों रिकगनाइज खालामजानाय मोनसे रावखौ जों बाहायनो मोना बोरै जानांगौ आरो बर' बिजोङा जेराव दुलाराय आसामावनो दङ जों मानो बाहायनो मोना बे मोनसे सोंनायखौ लानानै गोसोखौ रोखा खालामथारनो होननानै आङो आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिस्व दैमारिखौ आं कन्टेक्ट खालामनो नाजायो कन्टेक्टआव मोनैलाय आङो आंनि बा जोंनि बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनि सोलोंथाइ बिफाननि जोंनि EM बिथां अनिल बसुमतारी आरो जोंनि बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनिनो मासिगिरि गाम्बारु मुसाहारि बिथां सानैखौ बिथांनिसिम थिनहरनाय जायो आं बेवहायनो दंमोन नालाय एसे देहा थिग नंखायामोन आंना बेवहाय थानानै आङो बिथांमोनखौ खावलायहरनो बिथांमोना लोगो हमो आरो लोगो हमनानै रायलायनाय जायो आरो बिनि सायाव रायलायनायाव बिथां बिस्व दैमारिया माखासे गोनांथिखौ नायनानै DGPजोंबो रायलायदों आसामनि माखासे अफिसियेल माबा बिबानगिरि गोजौ थाखोनिजों रायलायनानै बेखौ रोखा खालामहरदों आंनो जे लिरनो मोनगोन होनदों आरोखि माने बेखौ रेक्टिफाइ खालामनाय जागोन आरो सोदांनाय जागोन होनना बुंदों जाहैबाय दा बे हिसाबै जोङो आनजादाव लिरनो मोननांगौ बे मिजिङा थाबाय ओंखायनो थाबैनो थांनानै जों बेखौ आरोबाव बुंथिगिरि बिथांजों जों रायलायनांगौ दङ आरो बुंथिगिरि बिथाङा मोनसे मोजां बाथ्रा बुंदों जोंनो लिंहरबाय आंखौथ' देहा मोजां नंखाय थांनो हायाखै CMजों जोङो खेबसे ज' जिरायलायनि बे बाथ्राखौ बुंदों अब्लानो जोङो बे खाबुखौ लानो हागोन मिजिं दङ माने मोजां मोनसे माबानो फैगोन ओमफ्राय मोनसे बाथ्राफ्रा ओरै साननो गोनां जायो अफिसारफ्राबो माखासे दस्रा मोनसे इन्टेनसननि अफिसारफोरबो थायो आरो हयथ'बा सम सम जेब्ला जों रायलायफिनो बुजायनाय जायो बर' रावखौ लानानैथ' जोङो मोनसे समाव सोमावसारनांबाय सोमावसारबोबाय बर' रावखौ लानानै दिनै रायजो बिनायसिम फैनांदों जों फैदों जोङो आरो बै बर' रावखौ लानानै नोंसोर गेलेबावनो नागिरोबा बेथ' आरोबाव जोंखौ माने बिग्रायखांहोबावगोन बेफोर खोथाफोरखौ जेला बुंनाय जायो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां गिबि मन्थ्रिया रोखा बेखौनो बुङो माने बेथ' थिगानोमोन मानो बिदि जालांखो बेफोर बाथ्राफोरखौ बुङो आरोखि दा गुबैयैहाय डक्टर हिमन्त बिश्व गिबि मन्थ्रिनि इन्टेनसन नङाबो जानो हागौ आं सानो आरोखि माखासे अफिसारफ्रा माने इन्टेनसनेलि बेखौ गेलेनोबो नागिरो प्रब्लेम खालामनो नागिरो आं बिदिसो सानो आरो जोंनि जेसेबां जेंनाफोर दङ जेब्ला जों मोजाङै ब्रिफ खालामना होयो बेखेवना होयो बिजिरना होयो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रि बिथाङा जोंनि जेंना जेथोफोरखौहाय फ्राय सिनसियारलि माने सलुसननि लामा लाबोनायखौ जों नुनो मोनबोदों ओंखायनो बिथांजों फोरमायनायानो बहाबा हयथ' जोंना बेखेवनानै होनाया खोन्थानाया बबेबा गोरोन्थि थाबाय नामा बेफोर एसे साननो गोनां जादों आरोखि ओंखायनो नायनि जोङो ज' जेला जिरायनाय जायो बे बाथ्राफोरखौ जोङो रोखा खालामलायना लानो हागोन आंहा बे फोथायनाय दं ओमफ्राय बेनो खोथाया जोङो बर' रावखौ दिनै आरो बेल'थ' नङा बेथ' आनजादाव लिरनो मोननाय बाथ्रा आरोथ' 4 लेंगुवेज फर्मुला हिसाबै जाबसिननो नागिरनायनि बाथ्रा जि मोनसे बाथ्राफोर फैदों बिनि थाखाय जों गासै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर'नि माहारियारि आफादफोर खौसेथि बर' सुबुं आफाद बा आइजो अनसाय आफाद गासै आफादानो जों सांग्रां जानानै थाखानाय मोजां गमामा बबेबा मोनसे जाहोननि थाखाय जाबसिनना होनो नागिरोबा जों बेखौ मालाबाबो गनायनो हानाय नङा मानोना माने असमिया रावा जि स्टेटास मोनबाय
जि मासि मोनबाय भारत संबिजिरा बिसोरखौबो रिकगनाइज खालामबाय ओइथ सिडुल राव जोंनि बर' रावाबोथ' एखे स्टेजाव दङ दा मोनसे ओइथ सिडुल राव थाखानायाव आरो जोंनो मानो बबेबा दस्रानि ओइथ सिडुल रावखौ मानो जाबसिनना होनायनि बाथ्रा बे बोरै गनाय जायो बेफोर जुक्तिजों जोङो सिगां लानांगोन आरो बे जों गनायथाव मालाबाबो जानो हाया आरो दिनैहाय निउ इडुकेसन पलिसि बे 2020 बिनि दारैहाय गावबागाव बिमानि रावजों सोलोंनो मोननायनि मोन्थाय मोनखाबाय गावबागाव बिमानि रावजों सोलोंनो मोनखायो दा बावहाय नोङो जाबसिननानै होनानै मालायनि रावखौ जाबसिनना होनानै जोंनिखौ जुदि नाथ्रोदनांगौ जायोबा बा जोंनिखौसो जोङो बेसेन गैयै खालामना लानांगौ जायोबा बे मालाबाबो गनायथाव जाया जों बेखौ गनायनो हानाय नङा बेनि थाखाय जों बिग्रायखांनो गोनां जायो बिग्रायखांनांगोन आरोखि बे समाव फैगासिनो दं आरो जों बेनि थाखाय बयबो सांग्रां जानानै थाखानाया मोजां बेखौ जों खावलायगोन